खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनै बोथोरा फुङावहाय अखा हादोंमोन जायनि जाहोनाव जोंनि क्लासआ मोजाङै जायासै जोङो फैबाय क्लासनिफ्राय बेनि उनाव गथ'फ्रा उन्दुनानै दंबाय थायोमोन ओमफ्राय दसे सम रेस्ट लाबाय ओमफ्राय दायो नै बिबैजों बिमादैजों फुरा नांगासिनो दङ गथ'फोरजों बिजि मिस्टार बिजि पार्सन मा सिफां दावराव नोंसोरो आयु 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 गेलेग्रा बायना होनो हायाखै नोमा नोमफाया नै बेफोरखौ मानो बायना होखो हो मानो बायना होखो ओमफ्राय आङो बिनानावनिफ्राय बेखौ एसे सोलोंनानै लानोसै माने दाथ' बेखौ माने बेथ' बेगनि महरानो जाखाबाय बे बाग्राया लाग्राया बेखिनिखौल' एसे सोलोंसै आरोना आं मादैनिफ्राय सोलोंनानै लानि बिजनेस खालामनांसिगौना जोंहा दे फोरोंलाय जि दानोबो सोलोंनांसिगोन बेथ' रोंगौ दां मालाय जि दानो ना जा गासिखौबो रोंगौ बियो आंसो रोङा बिब' हिसाबै माइ गायनो रोंगौ अमाबो फिसिबावो दाउबो फिसिबावो ना सारनो रोंगौ ओमफ्राय बबेखौ दंमोन सिंजों लाबबाय गोजौजों माने खानाय हेबनाय बायदि आरोना ओरैजाय गाहायाव आरो गोजौआव ओमफ्राय दायो बोबाय जाबाय दा आखाइनि हाबा एसे सोलोंनानै लानो लुबैदों आं माने जेबो रोङा माबा ओमफ्राय ब्लाउस सिलायोना नोङो जिं जिङाव माबाखौ आगर होनायखौ ओरै गाहायजों माने खानाय हेबनो जाय रोंबाय आरो ने आंना नै तनिषायाबो सोलोंगासिनो ओरैजाय हेबदो फिउचार बिमा बिफा जागोनफोरनिसिम मोनसे खोथा बुंनो सानो आङो नोंथांमोना गेलेग्रा जिनिस बायनानै फैसा खरसा दा खालामथार नोंथांमोना जेराव ओंखाम ओंख्रि जायो दै लोङो बेखौनो बाहाय हो माइरं खिरखा मैगं खिरखा साराय खोस्लि बेफोरसो गेलेग्रायानो आंनि फिसाजोफोरनि खामानि आंना फिसाफोरा जा देलायनो रोंबाय बोरै रिधिमा नै जा देलायदों रिधिमाया हारसिंनो बोलो रिधिमा नायनि बोलो मोखाङा बोलो देखायलाय मामा बोलो तनिषा नोंना बिराद थिग दङ माने बियो बिफाजों थांदोंमोन नालाय बायहेरायाव ओंखायनो देलायनो मोनासै चान्स मोनबा बेबो देलायगौमोन आरोना ओमफ्राय नै बेहा देलायबाय रिधिमा जि बिउटिफुल नुदों ने बिउटिफुल नुदों आइया बानायगासिनो दङ मेगि बाइक गैया जोंहा गेस दासिमबो मोनाखै नालाय ओंखायनो बेजोंनो बानायगासिनो दङ आरोना गेसनि प्रब्लेमा जामारदों आरोना जेरावबो गेसनि प्रब्लेमथार माला जोबगोनथाय बे प्रब्लेमा बाट गेसनि प्रब्लेमा जायाखैबा जों मोनगौमोन गेसखौ नाथाय दासिमबो मोनाखै ओंखायनो आं हाला बे गथ'खौ मानो बिदि मामा बुजा नों नायलाय गावखौ नायलाय मामा बेसोर गोसोमनो बे सोर बे आं सोर बियो आं नों ये गसार बे मा लागायना लाखो बेफोर मा बे मा देलायदों इसोर मेगनखौनो नुबावला आयै मामा ए गसाय गावबो हमनो हादोंदां मा बियो मा सोर बेयो सोर आं सोर नों बिबैनि मोखाङाबो नायजाला खुसेर जायोना बिसोरो दुस्थ' खालामबाय थादोंमोन नालाय ओंखायनो जोङो गोजौआव लाबोदों गोजौआव फैबाय जोङो नै दायो होचो दे होचो मादैखौ होचो सासेया बुरि बायदि दे होचो बिथिं नङा बिथिं थाङा गिर गया आइदि नै लायानाबो सिखारनानैसो फैबाय लायानाया सिखारनानै फैबाय नै आगैया आव इस लायाना
Dena Isram Ni abu mana nih dusto Le थाइजौआ जा बिबार बारदोंमोन बेहाय गैला आं सानदोंमोन कि उनावहाय थाइजौ थाइबाथाय ओरै खालायलायनानै जागोन होननानै दुद थाइसेबो गैलाना राजा सिरि जोबखाबाय मोनजालान्दां थाइसेबो नुवाखै आं बेहाय थाइनाय गैला वेदारा मोजांथार दिनै गुसु गुसुनो बेरायनो मोजां जादोंमोन बेरायै साहा लोंनो मेगि जानो खिन्थु बेखिनिखौ जोङो न'आवनो खालामबाय बाट अबावबा मालायनि आखाइनि मोनजाबा मोजां आरोना बेरायनानैहाय दा लांग्रायानो लाङाबा राजा मा होनो बेयो बिदि न' स' थायालासिनो पुरा बिउटिफुल हिल्स लेक माबा माबि थानांगौमोन ना भिउआ होमबाना मोजां मोनथारगौमोन ना दिनै जाहैबाय नेक्स्ट डे दिनै सेटारडे आरोना ओमफ्राय जोंना क्लास गैया मानो होनबा दिनै ईद दङ ईदनि थाखाय बन्द आरोना ओमफ्राय जोङो दायो माने ओंखारलांगोनसो सानदोंमोन आरोना बाट खाफाल गाज्रि अखा हागासिनो दङ आरो अखा हानायनि थाखाय दायो जोङो थांनो हानाय नंला गथ'फ्रा दिनै बिराद उन्दुबाय ओमफ्राय आङो बर्डार टु नायदोंमोन आरोना दहाय नायजोबनो हायाखै दासिमबो दंबावोसो नायनानै गाबगासिनो दङमोन बे बर्डार टु नायनानै ओमफ्राय नै मेगना एसे हमनो हायाखैदां ओमफ्राय बिसोर मा जागासिनो दङ मा जादों वाव दालिम जादों टेस्टि ना मामा टेस्टि वाव मामा आं दहाय दिहुनना दोनदों नोंसिनि थाखायनो मामा टेस्टि नै दना रावनोबो होआ होननानै नै हरबाबा बेखौ दोन गोलैगोन ना टेरेसनिफ्राय सिंग्रि मैगं खानानै लाबोदों आरोना नाजोंबाथ' खैसिब खैसिब गोथाव जाथारो बाट मैयासो ना जादों नालाय ओंखायनो जोङो बेखौ आलुजोंनो जानोसै बाट आं मोनजाया गोखै आं जाथ'वाखै बिसोर जासिगोन आरो गोथाव गोथावनो नै मा खालामनांगौ जायो गथ'फोरखौ इसोर मा होनदों टि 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 बोबाय थानांसिगोन बिफाया दा मेङागौमानि इसोर मा बेलाय अबाव थांनो टाटा होनो आंखौ टाटा बाव टाटा टाटा इस्रा जाखांबाय जों बयबो सिंग्रि मैगंजों जाबाय बिस्रा आंहाथ' मोनजायासै ओमफ्राय नै सासेया जानो मोनाखै दासिमबो गथ'फ्रा माला उन्दुगोनथाय दिनै एसे गोबाव उन्दुदोंना बिसोरो बेलासियावहाय एसे लेट जागोन दिनै उन्दुनाया दा नै जेब्लासिम बिसोरो अहाया अब्लासिम बिफाया बोबाय थानांगोन बेबायदिनो मामि वा मालायसो ओमफ्राय गाबोन नोङो अबावबा लांगोन होनदों नामा जोंखौ नायनोसै गाबोनथ' सानडे नालाय गथ'फ्राबो गाबबाय थायो माहाय दसे बेरायहैनो माने दिनैनो थांगौमोन बाट अखा हानानै होबायना ओंखायनो थांनाय जायासै दिनै बोथोराबो गुसुमोन ना गुसुमोन गाबोन दसे ओंखारलांसै नामा जुदि अखा हायाबा थांजायो ओरैनो खाथि खाला गोजानावथ' थांनो हाखायानो जास्ट बिसोरनो माने ग्रिन होननो लुगैयो आङो ओमफ्राय फिल्ड थानाय जानांगौ आरोना होमबानो मोजां आरो गथ'फोरनि थाखाय गेलेनो मोजां मोनो ना बिसोर बायराव दायो जों सानैया सिनेमा नायो 3 बोसोर जासिगोन नामा लास्ट सिनेमा जोङो माबा नायदों बेहायनो नायदों सेटान नायदों आं प्रेगनेन्ट समावहाय नायनाय जादों आरोना फेब्रुवारिफ्राव नायदोंमोन नामाथाय होमबालाय 2 बोसोर जाबाय आरो 2 बोसोर जानोसै माने जाबायब्रा माने जाबाय आं प्रेगनेन्टआवनो नायदोंमोन नालाय बेनि उनावहाय नायनाय जायाखै दा जोङो एथ' नायनो गोसो जादों मुभिफोर ओमफ्राय गैया नायनोनो मोना आरो बिसोर थांबाथ' जोङो जानला मोनला मुभि नायनो हायाना जास्ट फेमिलिनि मुभि नायनांगोन ओमफ्राय किड्स मुभिस नायनांसिगोन आरोना उपाय गैया ओमफ्राय मालाबा जोङो बिबिफोरजों दोनखुमानानै थांसै आरोना बिबिफोरखौबो खिन्थाया जे जोङो मुभि नायनो थांदों गावसोरनि गोसो हिसाबै गेलेनो मोनबासो दायो जोङो दसे गथ'फोरजों गेलेनोसै गथ'फोरनो टाइमबो होनांगौ जायो एसे टाइम स्पेन्ड खालामनोसै गथ'फोरजों नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन नेक्स्ट ब्लगावहाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय